हेल' लोगोफोर, बड' आर्ट टेक चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। फै जों दिनै मोनथिनानै लानि कपिराइट क्लेमा माखौ होनो। लोगोफोर, जोंनि बर' इउटुबारफोरा गोबाङानो मिन्थिया आरो गोबाङानो मिन्थिया। जाय मिन्थिया नोंथांमोना बे भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। लोगोफोर, दा भिडिअखौ जागायनायनि सिगां आंनि मोनसे फिसा रिक्वेस्ट लोगोफोर, नोंथांमोना जायफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदों, चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांदो। लोगोसे खाथिनि नटिफिकेसन बेल आइकनखौबो अलाव थुनानै लादो। फैदो बिदिब्ला आं दा नोंसिनो दिन्थिदिनि कपिराइट क्लेमा माखौ होनो। लोगोफोर, नै दा आं स्क्रिनशट खालामनानै दोनदों नै बाहाय। जुदि नोंथांनि भिडिअआवबो बेबायदि सं एड जादोंब्ला नोंथांनि चेनेलावबो कपिराइट क्लेम जानानै दङ। लोगोफोर, नोंथाङा बेखौ गिदों जानो हागौ, नोंथाङा माने बेखौ सानदों जानो हागौ, नोंथाङा आंनि चेनेलाव माबा मोनसे जासिगोनदां, माबा जासिगोन बेबायदि सानदों जानो हागौ। लोगोफोर, बे सं एड जानाया नोंथांनि चेनेलखौ जेबो इफेक्ट होआ आरो जेबो इफेक्ट खालामा। लोगोफोर, दा मेन खोथाया बेल', नोंथांनि चेनेला जुदि मनिटाइजेसन अन जानायब्ला, नोंथाङा माने मनिटाइजेसन जाखांनाय चेनेलब्ला नोंथाङा बे भिडिअआव जेसेबां आर्निं खालामगोन नोंथाङा बे आर्निंखौ मोननाय नङा। बे सं एड जानायनि क्रिएटरनि आखायाव थांजोबगोन। लोगोफोर, मानो होनोब्ला बे संखौ जाय दिरुनदों बे क्रिएटरनि आखायाव थांजोबगोन। नोंथांनि जेसेबां आर्निं जादों, नोंथाङा दा मिन्थिबाय जानो हागौ कपिराइट क्लेमा माखौ होनो। लोगोफोर, कपिराइट क्लेमा नोंथांनि चेनेलखौ जेबो इफेक्ट खालामा। मेन खोथाया बेल', नोंथांनि जेसेबां आर्निं जागोन बा जेसेबां आर्निं जानानै दङ बे आर्निंखौ नोंथाङा मोननाय नङा, बे सं एड जानायनि आखायाव थांजोबगोन। लोगोफोर, दा आं भिडिअखौ बेखिनियावनो बुंनानै दोनथ'बाय। लोगोफोर, नोंथाङाबो दा बुजिबाय एबा मिन्थिबाय जानो हागौ कपिराइट क्लेमा माखौ होनो। लोगोफोर, दा भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'बाय। नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। लोगोसे खाथिनि नटिफिकेसन बेल आइकनखौबो अलाव थुनानै लादो। दा आं भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय। बाय बाय।